नै ना एवगासिनो प्रटेक्टआ बेहा वाव लगाव बे आंनि प्रटेक्सन नागिरनायनि देरदोलै थुंथुं थापाम ढालदों होबथादों ढाल नामेजेम औ नै बिसा मोनखांबाय बिनानै जोंना बेरायबायलै पानिलावजों नाजों बिलाथिजों नाजों मा बुङो सालाद बिट बिट गाजर सालाद दा हराव जानोसै जोंहा लोगोफोर अमानि दाना बनायदों आङो अमानि दाना बेलासियाव अमाया मानैल'सो लोगोफोर मानै 20,000नि जाबायलै मासेया आरो मासेया गोदान गोरलै दाखालि लाना फैदों 4,000 लाबाय अमा फिसा बिराद दाम दोङो नादो बिलाथिखौ संसै नै पानिलाव दं नाजों